बेफोरबायदि ड्रेन बारनाय वाल बारनाया जोंफोरनि थाखाय जेबो नङा गोदो स्कुलावहाय क्लास लानो बाबा वाल बारनानै खारखोमाग्रासोमोन दुस्थ'सोमोन बेदरबासो आं खुदैयाव साखिनाय सनाफोर बे बेदर नङा नालाय बिदिनो साखिनोसै आखायाव खुलुमबाय सोनाफोर आं जबान ब्लग इउटिउब नोंथांमोनखौ फिन खेबसेयाव बरायलायबाय सबाय माजेयाव जे भगवाननाय महर लाना सोनाफोर दामुगै ओरैबायदि निहिर अब्लाबो ओंखारदों बिमा फिसायाव बेहाय नायदो बे रेफुंजानि सिखारस्लाबमोनि नायलांबाय थादो ब्लग्सखौ फुरा इन्टारेस्टिं खालामनो कसिस खालामो सोनाफोर ओमफ्राय सोरबाफोर गोदानबा चेनेलखौ साबस्क्राइब खालामलांदो ओमफ्राय फुरा नायनानै मोजां मोनाखैबा डिसलाइक मोननानै गालांदो मोजां मोनोबा लाइक कमेन्ट खालामना गालांदो आरोना सोनाफोर मोजांथार मोनदोंबा शेयार खालामना होबानो जाबाय बुंखाबाय आं सिगाङावनो बाट फुरायै नायग्रो आरोना गुदुं गुदुं फिथा हमनायाव थांलायबाय आरोना जोंहाबो लायनो निहिरा ओमफ्राय लाजाया कप'आ नाम्बार फैथ'वाखै जोंना खावबुखु नेथ'लायबाय मानो खुखो टफिखौ मोनबोबाय सोनाफोर ओरैबायदि खुवाना खाथिनि मानसिया जायाबालाय खाथियाव हमनायखौलाय अन्थाव बाथाव मादैया मालाय हमबाय थायो ओमफ्राय दामानि बांद्राय गुसुथारना सेल जादोंनो आरामनो आंबो लांफैया गोबाव जाथारबायमोन जानोसै आरो दिनैहाय ना मा बे थान्दा थान्दा दिनाव गुदुं गुदुं फिथा भगबान मजा गुदुं गुदुं सा गोदोनि जुग गैला ओमफ्राय गोदोसो मा होनो बिमा हमबाथाय अरदाब जिं जिङाव थानानै एकदम ग्रिद जानाया लावदुम लावदुम फिथा बिदिलाय बहा मोनजानो 10 थाखानि बायनायसो ना मा होनो सोनाफोर एन'बे जानानै लागोनसै आङो ब्रेकफास्टखौहाय खम्बलाबो खावसे खनबाय खावसे खनाखै नै जाब्रा दोनसो मानो होनबा उन्दुलाय मालाय दा फटाफट जानानै लागोनसै सोनाफोर फुंनि जाखांबाय लोंखांबाय आरो माथोबाव फुंनि खामानिबाव ना मा होनो नोंथां होथार एनुवेल फैगासिनो दङ सेस जागोन नङाबा बेनोथ' आंनि मेन डिउटि ना मा होनो सोनाफोर ओमफ्राय बे खुगानि सिथराबो दाबो हामनो रोङा बे गुफुर फुर जानानै दङ नै सिथर जादों दे बाबा नों फराय सोनाफोर फोरोंनानै लाग्रोनोसै आङो दाना नायनाङा सोनाफोर आंबा नोंथांमोनखौ दाननानै नाया नायबाथाय नायबाय फुरा नायजोबखायो आङो सोहानिखौबो फुरा नायलांबानो जाबाय जायफोरा भिडिअ आरो बिसोरखौ आं फुरा नायखायो आरोना आमा सेन्देला आम जायाथ' गानगाना जायाथ' मा जाया जाया नों आमदो दे भगबान प्रभु हारिबो ओइ आमोन्दो दे जाया जाया नों आमदो आम शिब शंकर डिउटि आंनि बाबा नों कन्टिनिउ खालामलाय बिराद गोबाव जथाबबाय आङो जथाबफाबाय थानोबो हाया नङा होमबा बेलेग खामानिबो थायोना ओंखाम ओंख्रियाव एसे स्टार्ट खालामसैलाय बोथोरा दिनै न' सिङाव थानानै मावनानै जानायनि खामानि बाट बयबो बेबायदि खाफाल नङा होमबा सोनाफोर स' बाहेरायाव मावनानै जानांगौआ एसे खस्थ' जागोन आरोना बिराद गुसु बाट गामियाव थानायफोराबो सिथ्ला सिथ्ला सिबनानै गरमखायसो दुगैनोसो लुबैयो मोजां मोनो जोंहा दा न' सिङाव थानाय जाहैबाय नालायहाय मालायनि न'आव थागोमालाबायनाय जाहैबाय नालाय स' गुदुं गुदुं सिङाव संनानै जानोसै आरो माने गरमनाय होननाय गैला बिराद गुसु ना सोनाफोर स' नायलांबाय थादो मा संनो नागिरदों दिनै आङो एसे स्पेसियेल संनानै जानो नागिरदों आरोना माने सनाफोर आं दिनै संनो नागिरदों दावदैजों फुलकबि आलु आरोना बेखौनो संगोन आं दिनै भिडिअफ्रावहाय गोथाव गोथाव संनानै जानाय नुयोना बे मा होनो एकदम गोजा गोजा जारौ जारौ जालायनाय फुलकबि दावदै आरि स' बेखौ नुनानै आङो गोसो जादों आरोना फुलकबि दंखायो दावदै दंखायो आलु दंखायो जेथिया बाट आंना गोजा खालामनो थाखाय टमेट' गैया आरोना सनाफोर स' संनोसै आङो माबायदि संनो हायो एसे एसे देखायलांसै आंबो बारा संनानै जाबाय थाया बेफोरबायदिखौ माने बिदि लाब्रा सिस्टेमबाथाय गथ'आ जानो नागिरा नालाय स' दिनै संगोन आङो जाहोगोन रोसि जाथोंसै दालि माबा रोसि जाथोंसै बेनिफ्राय दावदैखौ जाथोंसै मैयाबो सानसे दालि जाबाय सानसुआव जाबाय फुदुंनानै मोनायावबो जाबाय थ' दिनै आं बिदि संनोसै आरोना सोनाफोर स' नायलांदो आं माबायदि संनो हायो जारों मरो जागोन ना जाया आंना रेडि खालामना लाग्रोनोसै आङो सामब्राम दावदैखौ रुनानै लाखाबाय नालाय सोनाफोर ओमफ्राय फुलकबिजों आलुखौबो एसे रुना लादां दावदैखौ एवग्रोनानै लानोसै ओरै दावदै एवनाया सोलिगासिनो ओमफ्राय ओरै कन्टिनिउ दे मैयानि उदै गाज्रि जानायाबो हामबाय सिबाय फिसालायाबो ओमफ्राय फिसाजों लाग्राजों एसे बैथिं लामाथिं ओंखारलांथ'बाय बिमा बुरैया गोखावथारसै संनाया दावदैखौ एवनानै लाखांबाय नालाय एबारना बे फुलकबि आलुखौबो बे दावदै एवनाय थावआवनो लागावनोसै बारा स्पेसियेल जालायनाहाय आंना साननो नांलाय आरोना सोनाफोर मा फां फुं देखायलायखो होननानै स' आंना दैलि ब्लग्स नालाय सोनाफोर बेखौ देखायाबा आरो माथोबाव फुलकबि संनायखौ सोरबा देखायो नामा बिदि साननो नांला आंना ओंख्रिया दिनै बे नालाय जिजिना बेदर जागोन जिजिना बेदर देखायगोन जिजिना बिदिखौ जागोन बिदिखौबो देखायदेरगोन आरोना बानलु गुन्दै होनानै एसे जानोल' नुहांबायथ' आरो आंनिखौबो दै होनानै लानोसै एबार आङो नैबे थौसिखौनो आख्लायनोसै
दैखौहाय एसे मोजाङै हरनोसै बेजोंनो जानांगोन नङा होमबा माबा मोनसे एवदोनोसै र' दा गोदौगासिनो सनाफोर बारा गोबाव गोदौ होलायनाङा दहायबो रुखानाय नालाय दावदैखौ होनानै होनोसै आङो आहा नै फिसा गावब्रानायमोन ओइ नाङा बर' पयमा फोजोबथार प्लिज बर' पयमा फोजोबथार मोजाङै हाथ'वाखैना दोननो लुगैनाय हाथारला जाहैदों फिसालाया जाल्लायानो जुत गैया एसे गोदौबावथोंसै जाबाय सनाफोर बारा गोथावा जोबाबो सिखांनो नागिरा दुन्दिया गैया दे ओमफ्राय ओरैबायदि अबस्था आंना मोनबाय नालाय आरो माथोबाव सनाफोर एसे साखिनायसै बेदरबासो आङो खुरैयाव लालाय लायो ओमफ्राय बे बेदर नङा नालाय रोसिल' जागोन दावदैखौथ' एसे साखिनायनो हायाना ओंखाम जानांगौनि खोथा दङ हिसाबनि जानांगौ दावदैफोरा गोथाव संख्रि एसे नांगौ संख्रि एसे हरनानै खांनोसै सनाफोर बेनिफ्राय सनाफोर ओरैबायदि फाप नांलायनाय खामानि मावनानै दङ आरोना आङो दालाय गाइखेर लायामोन बैथिंजाय मादैनाव ओमफ्राय गाइखेराथ' दा मोनला मोसौआ मासेल' सेरो जाहैबाय बेनिफ्राय फैसा आद्रा दङ दासिमबो हैयाखै थैसिगोनसो ओमफ्राय सनाफोर आं बेखौ हैनो ओंखारदों नायलांबाय थादो बिसोरनाव देखायनांगौ लागादों दा बुरैजों गुबदा गुबदि रायजा हरनोबो हागौ आङो नायलांबाय थादो नोंथांमोना साखि हिसाबै थाबानो जाबाय ओमफ्राय आङो लामाजों थाङा ओरै सिलाजों फैनानै ओरै सिंनि सिखाव लामा ड्रेन खाथिजों थांसै आरोना वाल सेर सेरनो जों फैयावनो बिनानाव आंना नै फिसाजो मोननानै जि आराम देरनानै थागलायबाय मास मोनसे जालायलायसै आरोना जोंहा गाइखेर मोनलाङिया मास मोनसे जानोसै आरो सोलायनाया हरायसिगौमोन इयो फैसाया होफैनो रोङाखै नालाय थाबनो जोंख्लाबनानैसो दंखायोमोन जाहैदों आंखौ रायाहाय सिबाय बारखोला बारखोलि फैफिनबाय आङो ओइहायनोमोन थांनाया आङो बारस'बा थाब मोनो आरो लामा मोजांबा गोलावसिन जायो नालाय सनाफोर हनै ड्रेनजोंनो थाबाय थाबाय फैबाय आङो सर्टकाट गाइखेर मोनथ'ला गैला मालाय मासेल' सेरो नालाय मोनला फैसाखौल' होनानै फैबाय आं नङाबा गाइखेर थगायानो गाइखेर बायदि जानो गोदोनि मानसिफ्रासो बुङो गाइखेर थगायबा गाइखेर बायदि जायो होननानै होनानै फैबाय आरोना गुबदा गुबदि नांलायनाय जागौमोन नङाबा मालाय बायदिबा हिसाब लाया बेस्राफोर आं जेरै हिसाब लादों बेनो आं केलेन्डाराव लिरनानै दोनखायो आंहा ओमफ्राय जेजिना लायाखै ओमफ्राय दाख्लै न'आव थांदोंमोन ना हिजिना न'आव लांफानायल' आरोना ओमफ्राय बेनिफ्रायथ' जों बहा थांखो गाइखेराबो जोबनानै थाबाय नानिबो मोननानै थाबोलायबाय दसे गोबाव गाननानै जिरायनानै फैबाय आङो सनाफोर बेफोरबायदि ड्रेन बारनाय वाल बारनाया जोंफोरनि थाखाय जेबो नङा गोदो स्कुलावहाय क्लास लानो बाबा वाल बारनानै खारखोमाग्रासोमोन दुस्थ'सोमोन लास्टनि क्लास बे ग्रामार फोरोंबाथाय खोब थेन्थ'ग्रामोन आरोना ओमफ्राय खारखोमाग्रामोन बिदिनो नोथिजायानो दा ग्रामारलेस न' इंलिस न' ग्रामार जानानै दङ गोदोफोर गोसो होननानै ग्रामारफोरखौ खोनासंनाय मोनबा बिदि जानाय नङामोन खोमा इंलिस टकिंफोरखौ पक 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 होनलांनो हागौमोन जानो हागौ सनाफोर दा बेखार जाहैबाय सोरबाफोर उन्दै फंबाय बिनानावफोर नायफ्लांदोंबा सनाफोर मोजां गोसो हो जोंहा जाबायसै फाल्थु जालांबाय साजा मोनबोबाय दा जों नै ग्रामारलेस जेबो गैया इंलिस टिंलिस टकिंआव एकदम सुइनं जानानै थाबाय जोङो मोजां सोलोंबासो मोजां रोङो नङा होमबा दा ओंखायनो आं फिसाफोरखौ बिदि दाजाथों होननानै बिराद बुजायो आरोना सनाफोर गोदो आइ बाबायाथ' हालुवामोन नालाय एथ'बां जोंखौ बुजायनोबो बा ध्यान होनोबो समय गैयामोन जों गावनो गाव जेने थेनेसोमोन आरोना दा आङो फिसाफोरखौ एकदम मोजां माने खालामलांनो सेस्था खालामलाङो आरोना बिराद गोसोआव माने सानो आरो आं बेबायदि स्टार्टिं फरायजेननायनिफ्रायनो आंथ' टिउसना मा बुस्थु बेखौ मिन्थियामोन आरोना ओमफ्राय जेब्ला आङो 10 पास खालामदोंमोन कलेजाव मोनदोंमोन आंसो उन्दैखौ टिउसन लादोंमोन आंनाबो आवगोलाव फरायनाया मोजांमोन उनावसो एसे दुस्थ' जालांदों मेथ्सफोराव आरोना टिउसननि जरुरत जादोंमोन खिन्थु टिउसन आं लानाय जायाखिसै हारसिंनो जेने थेने खस्थ' मस्थ' खालामनानै आङो पास जालांदों आरोना सोरनाबा जाखिनि फरायबोदों रोंबोदों फुरा गाव हारसिं आरो ओमफ्राय कलेज समावलाय आरो माथोबाव मोखास्थ' लाहैबाय बुजिखाला नालाय मोखास्थ' लानानै पास जालांबाय आरो सोरनाफोर बिदि जानो नाङा बुजिनानै सोलोंनानै बिराद मोजां सोलोंनानैसो पास खालामबा माने बेयो जिन्दगिफोर गोसोआव थानाय जाहैयो आरोना उफाय गैला जोंनि दिना थांबाय दा उन्दैफोरखौ नाजानोसै मोजां जानो जोंनि बायदि दाजाथोंसै जाखि साबसिन हामसिन जाथोंसै ना मा होनो सोरनाफोर बेसो जोंनि धोरोम जाहैबाय ना जोंना जालांबाय जोंनि जुगाबो एसे आलदामोन जाहैबाय बिमा बिफानि सायावबो जायो फरायनायफोरा माथो होनबावनो सोरखौ मा दाय दुसिबावनो सोरनाफोर थांबाय आरो जोंनि समाहाय
ओमफ्राय बे गावनि टिउसन लानानै खामायनाय फैसायाव ओरैबायदि गोजोननाय दंमोन ना सनाफोर जाखिनि गांसे ड्रेस मोनो ओरैबायदि गोजोनोमोन आं खामायनाय होननानै आरो थिग बिदिनो बे माइ गायनानै मोननाय फैसायावबो ओरैबायदि गोजोननाय दंमोन गावनि हाजिरा मावनानै मोननाय नालाय न'फ्राव गायखांबाथाय जोबखांबाथाय गोसोम जाखाबाय जखन हाथाइल' नुजाखाबाय जखन मानसिया खानायफ्राबो जाथि बिल'ल' जाखाबाय जखन आं आरो बेलेगनावबो गायबावोमोन आरो सनाफोर स' बेनि मोननाय फैसायाबो ओरैबायदि गथि गथि आरोना गाव खामायनायखाय सोर सोर माइ हाजिरा गायबोदों सोर सोर टिउसन लानानै फोरोंबोदों खिथाहरदो सनाफोर कमेन्टआवहाय ओमफ्राय सनाफोर 12थाबो जानोसै नै ओंखामबो जानो रेडि लाबाय आं दहाय संनाया ओमफ्राय पापरल' एवदेरबाय जेबो गैया आरो बेनो दिनैनाहाय फिसाजोखौ जाहोखांबाय आङो ओमफ्राय दसे थांफिनलायबाय लामाथिंहाय ओमफ्राय बेखौ जाखानोसै नामा होननानै सोंदोंमोन आं जाथ'वा होननायखाय ओमफ्राय आं जागोनसै आरोना जोंना बिदिनो फाला बदलसो फिसालाया साइकेल सालायहैलायबाय दसे आलु जेबो नांलाया आंनो आलु फुलकबि लाब्राबाबो गोथाव मोनो बिनि सायाव दावदै दंबावलायोसो सनाफोर बिदि संनानै जा गोथाव मोनो सामफ्रामबो बबावथो ना बेदर मोनजाबाय थानो फुलकबिया मोजां लकेल बिराद मोजां मोनबोदों आं मोदोमफ्रुलायो गोदोथ' न'फ्राव खेथि खालामनानै जायोमोन बेफोरखौ फुलकबि लकेल एकदम रुलायनाङामोन ना न'निफ्रालाय माबा गुस्थि सिथरा एसे दिगदार मोनगासिनो दङ जानानै लागोन सनाफोर जानायखौलाय मा देखायनो मिन्थिखायो आं बारा जानायखौ देखायनो बायो मानो होनबा जानाया हाखा हुखासो एकदम साइजनि जानो रोङा आङो नांला नुंला हाखा हुखासो आंना स्पिडावसो जागोनसै आङो भिडिअखौलाय माथो गोलाव खालामबावनो सनाफोर आं दहायनो बुंखाबाय गोदानबा साबस्क्राइब खालामनानै गालांबानो जाबाय ओमफ्राय बेल आइकनखौबो थुनानै गालां बेनिफ्राय जायफोरा फुरायनायलांबाय आंनो बेखिनि शेयार खालामनायखौ दिनैनि जानाय लोंनाय मा मा खालामखो मा माखो बेखौसो शेयार खालामबाय नालाय सनाफोर देखायनो लागा जेबोआनो रोंलाबा आंबो ओमफ्राय थेंक इउ स' माच सनाफोर लोगो मोनगोन नेक्स्ट भिडिअ